गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै आसाम नाङै बर' बिजोंनि गंसे रोजा गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनो थांखिजों मिरु एबसुनि बिथोन बायदियै मैया क'क्राझार जिल्ला एबसुआ बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ औवाबारि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय 470 नं दामदुफुर गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ बेखेवनाय जायो। हाबाफारि बायदियै एबसुनि लोगो गाहाय नेथारि दिनेश ब्रह्म बिथाङा फरायसालिनि दरखंखौ बेखेवजेननानै फरायसालिनि जेंनाखौ नायगिदिङो। लोगोसे फांसे बिफांबो गायजेनो। बेसेन नाङै फोरोंथाइ होनायनि गेवलां सावरायमेलखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा गावनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि लोगो गाहाय नेथारि दिनेश ब्रह्मआ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि आरो बेसेन नाङै फोरोंथाइ होनायनि सायाव गुवारै फरायसा फोरोंगिरि आरो रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायना होयो। दुखुनांथाव खौरां, बाक्सा जिल्लानि रुपी माइनाव बाजार खुस्रादारि गामिनि देबा केरकाटारिनि अनसुलि बिसि पदमिनि केरकाटारिया हरखाबै माइ दुब्लियाव ना गुरनो थांनायाव मैया सानजौफुनि 2 रिंगासोआव सारअन्थाइ गावनानै अबथारै जिउ गोमायो आरो जिउ गोमानाय पदमिया 2 बोसोरनि फिसाज्ला थालांदों आरो बिथांनि जिउ गोमानायाव न'खरनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव दुलाराय सावथाल फरायसा आफादनि एसटिनि दाबि लानानै धरना हाबाफारि। आसाम हादरसा नाङै थांनानै थानाय सावथाल हारिखौ साहा जनगोष्ठी एबा हारिजों गोरोबहोनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांखि लानायखौ गनायनानै लानो हायाखै आदिबासि हारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा। मैया काजलगाव महकुमानि सिङाव थानाय सावथाल फरायसा आफादा काजलगाव अल सान्थालि फरायसा आफादनि बानजायनायाव सुन्दारनिफ्राय काजलगावसिम जिल्ला बेंगिरि मावख'सिम हरसेखावनाय धरना लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। फिन बिटिआर थिखादार आफादनि गाहाय नेथारि बिक्रम दैमारिनि गोनांथार बिबुंथि। दिल्लीयाव प्रमद बर'आ हाग्रामाजों खौसे जानायनि बाथ्रा रायज्लायदों। बे बाथ्राखौ बिथाङा सैथो बुंदों। नाथाय खौसे जानायनि बाथ्रा रायज्लायनायखौ गुवाहाटियाव खौसे जानो नागिरनायनि थाखाय सासे हाइ प्रफाइल लिडारा प्रमद आरो हाग्रामाखौ हुमखि होदों होनना बिक्रम दैमारिया बुङो। बर' हारिनि राजखान्थिखौ रैखाथि खालामनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ सोरदै दिल्लीयाव हाग्रामाजों सावरायनो सिगांनाय बाथ्राखौ बिथाङा सिगांनो फोरमायदोंमोन। बर' लाइमोन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फट' भिडिअ भाइरेल खालामग्रा आमिनर हानजाखौ गोख्रों आयेननि साजा होनो दाबि दैखांदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना भिडिअ भाइरेल खालामग्रा गुबै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों क'क्राझार जिल्ला बनसुआ। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां जिनाहारि खालामना दुथां सुबुङा हिन्जाव माहारिनि जिउजों गेलेदोंमोन। जोबोद दुखुनि खौरां, मुंदांखा देंखोगिरि केकेआ रुंसारि जाबाय। मैया भारतनि मुंदांखा मेथाइ खनगिरि केकेआ कलकातायाव मेथाइ खनबाय थानाय समावनो रुंसारि जादों। मख'नो गोनांदि बिथां मुंदांखा देंखोगिरिखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो सिगांनो जिउ गोमाबायमोन होनना डाक्टरा बुंदों। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 53 बोसोर जाबायमोन। बिथां देंखोगिरिनि हरखाब जिउ गोमानायाव हादरनाङै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्ला बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन BSUनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल बाक्सा जिल्ला BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि गोजोन खुंगुर ब्रह्म बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL हान्जायाव हाबफैबाय। UPPLनि सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेथारि IC राजु नार्जारि बिथां आरो सेन्ट्रेल UPPLनि सासे नेथारि उत्तम बर' बिथांमोननि प्रेजेन्सआव बिथां गोजोन खुंगुर ब्रह्मआ UPPL दोलोआव जइन जाफैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।